हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आं नोंथांमोननो मोनसे एडभान्स नटिसखौ लाबोग्रोबाय बेनिफ्राय एप्लाइ प्रसेसखौ नोंथांमोननो नेक्स्टआव लाना फैगोन बेनो जाबाय 26,141 भेकेन्सिनि ग्रेड 3 नि एप्लाइ लिंकआ एक्टिभेट जाबाय थ' नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन दा बाथ्राया जाबाय बेयाव एग्जाम पेपारा बर'जों लिरनो मोनगोन ना मोना आरो एग्जाम सेन्टारा बबेयाव जागोन गोबां कमेन्ट्स खालामदों बेखौनो आं नोंथांमोननो बेयाव क्लियार खालामनो थाखाय फैग्रोबाय बिनिफ्राय नोंथांमोना नेक्स्टआव मबाइलजों एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ मोनगोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामगोन दा जोबोर मोजां जाबाय स' नोंथांमोना बर' रावजों एग्जामखौ होनो मोनगोन गासै मिडियामा मोनब्रै थागोन इंलिश बड' एसामिस बेंगलि मोनब्रै थागोन आरो बेयाव नोंथांमोना लकेल डिस्ट्रिक्टआवनो एग्जामखौ नोंथांमोना होनो मोनगोन नाथाय मोनथाम प्रेफारेन्स होदों नोंथांमोना मोनथाम एग्जाम सेन्टार नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन डिस्ट्रिक्टखौ दा जायनि खाफाला लकेलाव गोलैयो थ' नोंथांमोना लकेलावनो आनजादखौ होनो मोनगोन दा बिदिबा जों थांनिफ्राय पर्टेलाव बेनिफ्राय मा नांगौ एप्लाइ खालामबा आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होगासिनो दङ दा जोङो फैबाय सेबानि पर्टेलाव seva.online.org बेयावनो जागासिनो दं एप्लाइआ आं एप्लाइ प्रसेसखौ नोंथांमोन उनावहाय स्टेप बाय स्टेप होगोन दा नोंथांमोना एसेबां हाखु दाखु जानाङा आरो मिस्टेक खालामनाङा मिस्टेक जायोबा डाबल एप्लाइ खालामनो हाया आरो साबमिट जाया आरो रिजेक्ट जागोन ओंखायनो आं लासैनो भिडिअ खालामगोन जे नोंथांमोना जाहाथे एसे नेथ'यो थ' दिनैसो जादों नालाय एप्लाइआ गोबां टाइम दङ लास्ट डेटआ 30 मे दा बेयाव क्लास 3 क्लास 4 क्लास 3 माने ग्रेड 3 आरो क्लास 4 माने ग्रेड 4 दा नायदो नोंथांमोना एप्लाइ अपसना एक्टिभेट जाबाय क्लास 3आ एबा ग्रेड 3आ ग्रेड 4आ फैगोन लासैनो दिनै मोनायाव फैगोन थ' बिनिफ्राय जोङो मा खालामनो हायो माखासे डिटेलखौ नायग्रोनो हायो ओंखायनो बे एप्लाइ हियाराव नोंथांमोना क्लिक खालाम दा बेयाव क्लिक खालाम नोंथांमोना मोनगोन माखासे डिटेल्स आरो गोबां कुइसन थाखायो जे सोर एप्लाइ खालामनो हागोन सोर खालामनो हाया बेयाव माखासे कुइसन एन्सार दंखायो दा बेखायनो सेलेक्ट मोनसे अपसन मोनदों बे सेलेक्टआव खालाम थ' सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो बेयाव सोंदों फार्स्टआवनो नाम्बार 1आव जे नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाबा एप्लाइ खालामनो हागोन ना हाया बेयाव गोबां कमेन्ट्स खालामो दाथ' मिथिखाबाय दाखालि जायफोरा अफलाइन खालामदोंमोन दासिमबो भेलिडिटि दङमोन बे एक्सपायार जाबाय इनभेलिड जाबाय थ' बेखायनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाया बेखायनो गोदान खालामनांगौ एबा रिनिउ खालामनांगौबा नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगौ थाखानायफोरा आरो दा बेयाव नाय नोंथांमोना जुदि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाबा जों बे एप्लाइखौ खालामनो हाया दानिया गोदान प्रसेस जोङो रेजिस्टाराव लांनाय लोगो लोगोनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नांथारगौ जों नै रेजिस्टाराव थुबाय बेयाव थुनाय लोगो लोगोनो जोंहा रेजिस्टाराव थुनाय लोगो लोगोनो जोंहा नैबे नेक्स्टआव थुनांगौ आरो दा नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो नायदो बेयाव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बारखौ नांथारगोन दानि गोदान अनलाइनखौ डिटेलखौ बिनिफ्राय मबाइल नाम्बार होनानै सेन्ड अटिपिआव नोंथांमोना थुनांगौ अके बे अटिपिआव थुनांगौ होमबासो नोंथांमोना अटिपि थांनानै बेयाव थांनानै नोंथांमोना बे भेरिफाइआव थुनाय लोगो लोगो भेरिफाइड जागोन होमबासो नोंथांमोना नेक्स्टआव थांनो हागोन दा बेखौ आं नोंथांमोननो नेक्स्टआव फुल भिडिअ लाबोगोन दा आं नोंथांमोननो माखासे गाइडलाइन्सखौ होग्रोबाय जे बे बिराद साननो गोनां मानोना बेबायदि भेकेन्सि फैला बेखायनो एसेबो नोंथांमोना मिस्टेक खालामनाङा खननै बेयाव डाबल एप्लाइ खालामनो हाया अके दा ओंखायनो आं बेक थांफिननानै दानिया जों माखासे कुइसनखौ नायबावनोसै नोंथांमोना नाम्बार 1 पइन्ट मिथिबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाबा एप्लाइ खालामनो हाया बेनिफ्राय माल्टिपल पोस्ट एप्लाइ खालामनो हागोन ना होननानै बेयाव कुइसन दंखायो नाम्बार 2आव गोबां सोंगोन नालाय हायो होनना बुंदों बे जाबाय नोंनि फरायनायनि सायावसो अके नोंनि फरायनायनि सायावसो नोंहा जेरावनोखि फरायनाय दङ बेयावनो नोङो अनेकथा पस्ट एप्लाइ खालामनो हागोन थ' नोंथांमोना माल्टिपल पस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन बिनि अनगायैबो ड्राइभिं लाइसेन्स दङबा नोंथांमोनाहाय ड्राइभार पस्टआवबो हौवाफोरा एप्लाइखौ खालामनो हायो थ' बिनिफ्राय ग्रेड 4 आरो ग्रेड 3 हागोन ना हाया बिनि सायाव कुइसन फैगोन बेखौबो नोंथांमोना मोनगोन जे जोंहा लिरनाय दंखायो ग्रेड 4आव नोंथांमोना 8 पासनिफ्राय एचएस पासआल' एप्लाइ खालामनो हागोन बिनिफ्राय डिग्रि पासफोरा ग्रेड 4आव एप्लाइखौ खालामनो हाया अके आरो नोंथांमोना मोननै एप्लाइ खालामनो गोसो दङबा डाबल पेमेन्टखौ खालामनांगोन जायफ्रानोखि नोंथांमोना एचएस पास हमना ला एचएस पासआ ग्रेड 3आवबो हायो बेनिफ्राय ग्रेड 4आवबो हागोन थ' आं बेखौ क्लियार खालामबाय बेनिफ्राय जों नेक्स्टआव थांसै थ' नोंथांमोना ग्रेजुवेट आरो लोगोसे नोंथांमोना डिग्रि बा डिप्ल'मा दङ अब्ला नोंथांमोना मोनबेसे पस्ट एप्लाइ खालामनो हागोन 3 नाम्बाराव बेखौ नायबाय थ' नोंथांमोना बुंनाय बादिनो हागोन जे जि पस्टआव इलिजिबोल जायो नोंहा बेयावनो एप्लाइखौ खालामनो हागोन एआवबो हागोन ए माने ग्रेजुवेट लेभेलाव आरो लोगोसे बिआवबो हागोन नोंहा सार्टिफिकेट दङबा कम्पिउटाराव नोंथांमोना हागोन बेनिफ्राय एचएस पास लेभेलावबो नोंथांमोना हागोन आरो जायफ्रानोखि एप्लाइ खालामनो गोसो दङ जेरै एग्रिकालचार एक्सटेनसन एसिस्टेन्ट दङ गोबां रोखोमनि दङ बेयाव हागोन अके थ' बिनिफ्राय जों नेक्स्टआव थांसै बेयाव नोंथांमोना ग्रेजुवेट बा थ' नोंथांमोना मोनबेसे पस्ट एप्लाइ खालामनो हागोन बेखौबो सोंखागोन बेखायनो नाम्बार 4आवबो बेखौ होदों दा नाम्बार 4आबो सेमानो थ' नोंथांमोना ग्रेजुवेट डिग्रियाव एप्लाइ खालामनो हागोन बिनिफ्राय एचएस लेभेलनि नोंथांमोना ग्रेड 3आवबो एप्लाइखौ खालामनो हागोन अके बे जाबाय नोंनि फरायनायनि सायावसो आरो कम्पिउटार सार्टिफिकेट गैयाबाबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन
तो बेनिफ्राय जों नेक्स्टआव थांसै दा नेक्स्टआव दङ नोंथांमोना जुदि एचएस ल' पास बा नोंथांमोना मोनबेसे पोस्टआव एप्लाइ खालामनो हागोन बेयाव अनलि एचएस पास बुंदों नाम्बार 5 आव दा बेयाव दङ जुदि एचएस ल' पास बा नोंथांमोना माखासे पोस्टआव एप्लाइ खालामनो हाला अनलि नोंथांमोना नुनो मोनदों तो अनलि नोंथांमोना मोनसे पोस्टआवल' एप्लाइ खालामनो हागोन जेरै सी नाम्बाराव मा पोस्ट दङ बेखौ नोंथांमोना फैबाय थानाय सम मोनगोन तो नोंथांमोना सी नाम्बारावल' एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय ए आरो बी आरो डी आव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हानाय नङा आरो तो बे क्लियार जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना आधार कार्ड गैयाबा एप्लाइ खालामनो हागोन ना हाया बेयाव दङ बेनिफ्राय आरो लोगोसे मार्कशीट नोंथांमोना फर्मुलाखौ बोरै दिहुनगोन बेयाव दङ आरो स' नोंथांमोना पार्सेन्ट दिहुननायफोरखौहाय बोरै दिहुनगोन बेनि सायाव नोंथांमोना नेक्स्टआव मोजां भिडिअ लाबोगोन माबोरै दिहुनो एप्लाइ खालामनाय प्रसेसआव बेनिफ्राय आधार कार्ड गैयाबा एप्लाइ खालामनो हागोन ना हाया बे हायो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोना फिसनि सायाव तो फिसा नोंथांमोना माबायदि खालामनांगौ बे फिसा जाबाय जोंनि एसटिफ्रा ग्रेड 3 आव खालामबा नोंथांमोना 250 पे खालामनांगोन अके बेनिफ्राय आरो लोगोसे ग्रेड 4 आव खालामबा 150 पे खालामनांगोन नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय नङा होमबा तो बेनिफ्राय मोनसे बाथ्रा जाबाय मोननै मोनथाम पोस्ट खालामबा पोस्टआव मोननै मोनथाम एप्लाइ खालामबा बेयाव नोंथांमोना पेमेन्टखौ डाबल होनांगोन बेबायदि लिरनाय दङ तो बेखौ जोङो पर्टेलाव थांबासो मिथिसिगोन बेयाव लिरनाय बायदिबा पेमेन्टखौहाय डाबल खालामनांगौ होननानै बेयाव लिरनाय दङ अके तो बे एसे बारा जाबाय मानोना बे बांसिन जाबाय फिसआ बेबायदि जानाङामोन बेयाव आंनिफ्राय एसे तो आं बेखौ मोजां मोनाखै मानोना पेमेन्टआ मोनसेजोंनो एप्लाइ खालामनो हानायनि अपसन थानांगौमोन पोस्ट सेलेक्ट खालामनायाव बाट बेयाव आं बेखौ गोजोननाय मोनासै तो नोंथांमोना मा अपिनियन होयो तो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय तो बे क्लियार जाबाय आं बेयाव मोजां मोनाखै नोंथांमोना मा कमेन्ट्स खालामो बयबो खालामनो हागोन आं आसा खालामो बेखौ जाहाथे उथायना लाफिनो बेबायदि पेमेन्टखौहाय तो बेखौ आं बेक थांबाय तो बेक थांनानै जोंहा नायफिनसै माखासे डिटेलखौ जों नायफिनबावगोन लास्टहालागै आरो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लास्टआव लाइक खालामगोन कमेन्ट्सबो खालामनो हागोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दा बेबायदि जादों आरो कन्डिशना दा ओंखायनो जों नायबावनोसै फैदो डिटेलखौहाय मा खालामबावनांगौ दा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नोंथांमोना जेराव मोजां मोनो बेयावनो एप्लाइ खालामबानो जाबाय नोंहा जेराव कन्फिडेन्स दङ बेयावनो एप्लाइ खालाम तो गोबां पेमेन्टनि खोथा दङ बेयाव तो बेनिफ्राय जोंहा थांसै डकुमेन्ट्सआ मा आपल'ड खालामनांगौ बेखौ खिथाखाबाय फट' आरो साइन अन नांगौ आं नोंथांमोननो क्लियार खालामखाबाय सिगांनिफ्रायनो फट' आरो साइन अनलि दा बेनिफ्राय एप्लिकेसनखौ नोंथांमोना माल्टिपल पोस्टआव नोंथांमोना खालामबा जाहाथे मिस्टेक खालामा बेखौ नोंथांमोना मोजां नायबानो जाबाय तो बेनिफ्राय 10 नम्बराव जों नायबावनोसै बेयाव 10 नम्बराव बुंदों पेमेन्टआ डाबलखा बेखौ आं नोंथांमोननो क्लियार खालामखाबायमोन तो बेनिफ्राय दानिया बैसोनि खोथा तो बैसो 18 इयार्स मिनिमाम बेनिफ्राय मेक्सिमाम जोंनि एसटिफ्रा 45 इयार्ससिम आरो बैसोखौ ओरैबायदि काउन्ट खालामगोन सानगोन जे जानुवारि 1 2022 खौ लानानै नोंनि बैसोआ गाहायसिनानो 18 इयार्स आरो गोजौआ 45 इयार्स बे जाबाय एसटिआ अके तो नोंथांमोना बेखौ जाहाथे क्लियार खालामबाय आरो बेनिफ्राय लोगोफोर एप्लाइ प्रसेस नोंथांमोना नेक्स्टआव मोजां भिडिअ लाबोगोन तो नोंथांमोना पेमेन्टनि बागै मिथिबाय बेनिफ्राय एप्लाइ प्रसेसनि बागै मिथिबाय आरो लोगोसे पोस्टआ माल्टिपल एप्लाइ खालामनो हागोन ना हाया बेखौ मिथिबाय बाट नोंथांमोना हायो नाथाय पेमेन्टखौ डाबल होनांगोन अके दा बेनिसिम लोगोफोर बेसिक पइन्ट्सआ बेनिफ्राय एप्लाइ प्रसेसआ नोंथांमोना गाबोन मोननाय जागोन दा बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लादो बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव